आयै सनाफोर आइ मा मोजां मोनो मा बेयाव फैबाथाय आब'आबो लोमजानो मोनो बैसागो ना फिउचार फुरा कक्ट'बलिनि फिउचार गोजा बिसोरो दे आदा फै खुलुमबाय सनाफोर आंनि जुबान ब्लाइटुसनार थामगौ पेनखौ सापर्ट बावबाय मा होनोसोना माबिखौ नुवाखै आं सबाय मा जेव जेव भगवान नाय महर लानो सोनाबा दा मुगै ओमफ्राय ब्लाउसखौ फुरा जोबोद साइलांबा जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय आंनि फिसाजो आयै लोखिसुन सोर हाबावनो आंनि फिसाजो सोर हाबावनो ओमफ्राय नैबे सासे नानि दंफैयो किउट किउट जोंना दासो लोगो मोननानै एसे बनिदों आरो ना एनाउन्स होगासिनो दङ ओमफ्राय नै बिराद होंगो दोंगो जाहांबाय ओमफ्राय आंबो ओंखारबाय बाजैया ओंखारख'नो हायाखै साहा लोंगोन होननानै आं साहा थाहा लोङो लिपस्टिक होनखाबाय नालाय साहा थाहा लोंला आङो गानबाय सोनाफोर बैसागो ड्रेसखौ गानबाय आरो ना गानबाबो एसे खमि मेसेज खालामबाय बिथांमोना फिसाया लोगोसे गैया नालाय एसे खमि मेसेज खालामबाय माथो खालामनो नै सनाफोर उदैखौ एसे सेबथा नुलायदों माइदि नालाय दख'नाया थोन थोननो सेबथा नुलायदों आरो ओमफ्राय फिसाजोना एकदम ग्रौ ग्रौ दा नायलांबाय बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोन जों मा मा शेयार खालामलांनो हायो ब्लगआथ' एसे धमाकेदार जाखागोनानो बर'नि खाम सिफुं जथाजों माने जोंना दिनै सनाफोर सैत मासनि लास्ट बादायलायनाय हाबाफारि दं आरो ना लांदां बैसागो नै थांनोसै आं सेराव एसे ओमफ्राय फोथारथिं थांनायनि सिगाङावनो नै आदारसो नांगौ जालायबाय आदार मोनागौमानि माने बेयाव जिरायहैनाय नङा आरो ना आदारा थोन थोन होनांगोन बेनिफ्राय सोरबा आब'मोना आगैमोना होनदोंमोन ब्लाउसखौ बे थाब्ला बिदिला होनदोंमोन ओमफ्राय आं थाङै थुङै गोजाजों लोगोसे गोसोमखौनो स्राय लाबाय आरो ना ओमफ्राय सासे आब'आ गोसोमनि खोथाबो बुंहरदोंमोन नै आं गोसोमखौ माबा समायनाय मोनगोन गारबायहाय बिसिबाबो जुदि गावखौनो गाव फुरा बैसागो मोनबाय आरो ना आङो गोसो सिङाव एसे बोरैबा मोनदोंबाबो मानो होनबा सानै सुबुङा आंना गैया नालाय लोगोसेयावहाय दखानसिम थांना फैगोरनि आयै सनाफोर आइ मा मोजां मोनो मा आगै आर्मिनि फिसासो बेबो ओमफ्राय आं मोनसे खोथाखौ क्लियार देखायगोन आरो नोंथांमोननो नै सनाफोरा आंहा गोदान आरोना दामखौ दासोंथ'सै गैलामोन नालाय गोमोनो ओंखायनो लादेरदां नै ओरै मोनसे सान्सआवनो सान्स समायनाय नुलायबाय आरो ओंखायनो नै फैदो मा फैदो बैसागो ओमफ्राय नै जोंहाबो सनाया स्राय गानबाय आरो फंबाय जोबथारनायाबो स्राय गानबाय एकदम बैसागो आसलि बैसागो आरोना आंनि भिडिअ नायग्राफोरसो जा बिमानि फिसाफोर जा मदलि देलायस्रांजोबबाय ओमफ्राय थिलाय भगबान गोलाव गिदिरफोरसो बिदि जायो गन्थं गोलाव गोजा आयो गथ'फ्रा ना मा होनो आदा रंजालि बैसागो रंजानांगौ एकदम ओमफ्राय नै ओरै जानोसै बैबो ना गुरनाय मोसानोसै फैदो बारा सफैथ'हाय नायगिरिफ्रा थेवबाबो जाबाय जिं आयै दिनै मानसि समायना गोजा गानजोबनाय आयै गोमो गोजा मानिनांगोन दिनैनि दिनखौ आरोना बैसागोखौ ओरै थिलिखौ एबा लांदां फोथारखौ बेखेवनानै
बिहानाव गिदिरा दासो सफैदों आरोना रोगाग्राया ओमफ्राय नै आं हाला नों दासो डाइरेक्ट गामियावसो थागोन गामियाव मादैनि माबा बुस्थु दंमोन बिराद सनमानजों माने उनाव फैबा सनमान मोनसिनो ना बे टारगेटखौ नायदो दख'ना गोदान नामा फास्रासो गोदान ब्लाउसआथ' गोदान नंखाया आं सिनायखायो आंना गोदान नोंनिखौ बारा गिदिर नुवाखैना गासिबो गोदान एसे नायनोसै बादायलायनाय जाबावनोसै र' सोनाफोर ओमफ्राय आब'मोन नायगिरि जोंहा बिनानाव गोदोनि मोसाखावरि बिनानाव ओमफ्राय जोङो आब'जों अमा बायदि जाजोब्बायना माबायदि जाजोब्बाय अमायाव गोलैजोब्बाय जों मोजां दैदेनग्रा आगोलाव एसे दाउबो बायदि मालेंमोन ना बारहुंखाजों बे हाबाफारिखौ बैया मोलाव मोजाङै कमेन्ट हरदे बे आगैया मानसि मोजांसो मानसि मोजांसो मानसिया नायनायाव गोसोम खिन्थु बिराद मोजां गोसोआ कमेन्ट हरना बे आगैखौ मानसिया मोजांसो गाज्रि कमेन्ट हरग्राखौ नाय राय हरो आब'मोना बिराद गाज्रि ओमफ्राय जोंसो आसोलफ्रा गामिनि फिसाफ्रा बोरबा जाजोब्बाय अमा नै अमा बे हाबाफारिखौ ओंखारजोब्बाय गालथावफ्रा गोसोफ्रा मोजां गोजा जों गाव गावनि बिराद मोजां मासिखौ लाहैनो थाखाय सावरायबाय आरो माथोबाव खनोबो मोसायोमोनबो आरोना आब'मोना एकदम जोंनि खुंफुं आफादनिफ्राय एसे सोलांजोबसै आं भिडिअखौ गांसे आर'नाइजों नायाबा माथो जों बरहायनो बैसागोखौ सिगांबाय जों जोनोम जायैनिफ्रायनो खुंनाय जों बाजिथामथि बाजिथाम जाबाय नामा 53 जालायलांबाय 53थि रंजालि बैसागो गैयामोन ओमफ्राय जों फोसाबै बैसागोखौ खुब दुब्लिया फोसाबै एकदम फोसाबजोबनानै दासिम सफैबाय आरो बिहामजोफ्राबो समायना मोसानो दा जों गैथ'ला नालाय बिहामजोफ्रा बाहागो लाजोब्बाय बिसोरो बिसोरो सेस बिहामजो आफाद आरोना मा होनना बुङो दख'ना थावसि दासो हाबा जाबाय थावसि गानै मोसास्रांबाय जाबायना फिसाजोफ्रा बेसे लाबाय थानो बिहामजोफ्रा लानांगौ बिदि जायो आरोना जोंनि गामिफ्रावबो एसे आंनाबो माने हजोंहाय बिदि गोगोम जायोबा आंबो बाहागो लागौमोन जानो नागिराहाय भाराथिंहाय बेसेरानिया भाराथिं रंजानो गोसोआ ससे थाबाय एकथा दङ थेवबाबो बिदि बैसागो बिदि फांसन जाया नालाय ओंखायनो आं फांसन नायनो होननानै खारबोयो आरोना सिबाया मोसानो लुगैयो दाउखा गारांबाबो रोजाबनो लुगैयो मावनो हाया गोदो जोंनि समाव माबा गैयामोनबा केसेट गैयामोनबा आब' आयो जायखि मोसौ गारामा हांसो गारामा खन आरो मोसा बादायलायनाय रोजाब आरो मोसा बिदिमोन खिन्थु दा नै केसेटजोंसो जालायलाङो बादायलायनाया थेवबो जों बेखौनो मजा लानोसै गोदान जुग होननानै जोंबो बेजोंनो मिलायखायाबा माथो बेखौनो नों बोस्राङै एकदमबारे फोसाबै दा बिसिम मोनफैबाय नालाय ओमफ्राय दा केसेटजोंसो जाबाय आरो खिन्थु खननानैसो जानांगौ मजाया खननायसो आदा आगै गोसो सिंनि गोरबो सिंनि गासिबो खोथायाव ओंखारनाया माने जों बैखौबो मोनबाय बेखौ मोनबाय ओरैनो खनामोन नोंथारगौसो खनखायोमोन रियेल सौगुलायनाय जालायनायसोमोन जोंहाथ' मबाइल जुग गैया नालाय जोंनि एलु बिदिसो आरो गोदोनि गोसोनाया लोगो मोनबाथाय लाजिबाय लोगोआ जामख'जोब्बाय ओरै आसुखौ बायनानै मुंखौ फारि मख'नो मेथाइ जानो होनबा जाया लोगोआ जानो बिजुलि बसुमतारी खिन्थु लोगोआ होफैबा सेब जानोसै आरो देंखोमणि नार्जारि उमुगासो हरदों मानसिया गोसोथि खिथा लानो हाया आरो लाजिनाय दं आजिखालि ना मबाइलानो मोनजोब्बाय बेनि गोसो गोसोनाया एकदमबारे हाबा जाबा बे लासै मोथो गोरोबलांनानै संसार जानो हायोब्रा दानिया नोंखाय मबाइलाव गोरोबनो हाया आङो खावलायदों दिनैनि जै मोनबाय गोजाम जाखाबाय आरो गाबोन सफैनो जुदा लोगोफोर बयहाबो बयनिबो गामियाव थांनानै बैसागु जायो दे एकदम हेपि बैसागो आब' हेपि बैसागो होनदो साबस्क्राइब खालाम एकदमबारे लाइक कमेन्ट साबस्क्राइब लागावनानै गालां आरो मख'नाय लोगो जाहाथे गाव गावनि दिन्थिलांनाय हाबाखौ बिहामजो आफादफोरहाय दिन्थिफुंनो हायो बेनि थाखायनो आङो थाग थियारि जानानै थानो थाखाय आफादनि जानानै गंलायै खावलायहरबाय जायो आङो नोंथांमोननि सिगाङाव
गिबियावनो बादायलायनाय हाबाफारिया जागायसिगोन आरोना ओमफ्राय नै जाजफ्रा जोंना आब' रिंकुमोननि एक्ट्रिस ओमफ्राय ओरै दङ आब' बिजुलि ओमफ्राय बैथिं दङ उमेश सार ओमफ्राय बैथिं दङ जोंनि गामिनिनो आब' सपना आरोना बैसागो मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो होननानै जोंनिसिम सफैदो बिथांमोननि हान्जानि दैदेनगिरिखौ जोंनि आखायाव गाव गावनि हान्जानि मुंखौ थिसनफै
रंजायो बिनानावमोन गामिनिनो बादायारिफोर फार्स्ट बादायनाय मारै मा गामि होनदोंमोनलाय
Purana Panbari doaina bergaumon. आलारि आफादखौ Panbari mosabaisikan bizni Panbari ni. फालो होनाय जाखाबाय
बरिया मोसाबायना बिसोरो दानिया लागाव बेसरगाव होनोमोन नालाय बेसरगाव आं बावबाय थायो बेसरगाव बिजनि बेसरगाव
कृष्ण
बिनानावफोर दहाय गान खननायाव सोरखौबा लानो मोनाखै आङो मोसानायखौल' लाबाय ना गामियारि कप्टप्लेनि एकदम कप्टप्लेनि फिउचारफोर स्र' स्र' गोजा हेपि बैसागु होनो एसे येस आरो ओंखारबावदों दहायनो मोसाखावरि नुदों आंहा बिसोरो सेस बिनानावफोर गोजा आरोना बेयाव फैबाथाय आब' लंजानो मोनो येस हेपि बैसागु ना फिउचारफोरा कप्टप्लेनि फिउचार गोजा बिसोरो मोजाङै दे फरायनांगौ साफा साफा गिदिर मानसि जानांगौ ओमफ्राय मा होनो आर'नाइ सोजाजोबनांगौ दे फरायखिमसै आं आरोबाव दासो ओरै फैबाय आङो दांबा देगासो आरोना फैनो बानायानो माबानि कप्टप्लेनि फिउचारफोर दे साख्रि मावनाय गोजासो अफिसार गोजा एकदम ना मा होना दा एक्सकिउज मी दादि माने नोंनासो स्टेन्ड दंलायो सोरनि बेलाय आं होला आं होआ आंना आखायानो स्टेन्ड जायो आंना आखायानो स्टेन्ड जायो दादि आंना बयखौबो लायोसो नालाय मादै हेपि बैसागु मादै हेपि बैसागु औ बिराद मानाव गेदेरसो गोदोनिफ्रायनो ना मा होना दा आं बारा बुंनो रोंलायलाहाय मान गोनां खोथाफोरखौ आं बारा सनमाननि खोथा बुंनो रोङा आंना गाला फिसा थालासो ए दादि बे आदामोन गैयाबानो जाखाया आरोना बैसागुआनो खालिखा दिनैसिमबो दङ माने कप्टप्लेनि फिउचारफोर
बिनानाव फंबाय मोनहा आरोना मोजां मोनो बे गथ'नि बायदि मोसानायखौ आरो ना बै थिनानै हौवानिया बेबादिखौ खामजों मिलायनाय मोनो आङो एकदम गोम गोम बोनानै मोसानाय एकदम खाब्रांनो मोजां मोनथारो आंहा एकदम खामजों मिलायनाय मोनथारो बिदिखौ खाब्रां गोम मेंहोनाय बिदिबा मेंसिनथारो गोम ना बोलोआ बिराद नांगोन नै बिसोरो माबा मोसाबाय आरो साज्रांबाय बैना गोम ओरै फैनांगौमोन बिदियाव माने फैनानैथ' बिदियाव दानो माथो फैनानैथ' बिदियाव दानो माथो सेन्टारफ्राव मोसानो रोङाबा जारलासो जासिखौनो ओइ गथ'फ्रा सिथावलांमोन जासैमोन औहाय एसे नांगौमोनहाय गथ'फ्रा
जादों जेबो नङा जादों जोबोद मोजां जादों दे बिराद मोजां जादों जोंनि दिनै बुंनांगौ ना थुलुंगा बैसागो मोसानाय बादायनायनि जोबथा बादायनायनि सोरबा जाबाय सोरजि आर्ट कालचार सोरनाबासो आखायाव फैबाय बिमायजोंसो दे उन्दुलांनायखायसो लानो मोनदों नङाबाथ' लानो मोनखायामोन सिखारदों बियो सिखारदोंमोन नोंसो लाथ'खादों हर सेन्देला होमबा आं लाथ'नो नों माबथ'सिगोन दे थांबाय दसे दोबाबथ'नो बिमाया आं मानसै र' बैसागो खोमसियाव नुहुरा आंनि केमेराया दा खमनिसो दाम खमा केमेरायाव नुहुराना आंना बेयावसो लानांगौ बैसागो आखाया मा आंना सेन्देलसो लास्ट बादायारिफोर सोरजि ग्रुप लागाव जोबथा बादायारिफोर थायालै थाया दे नायसै मालाय उन्दै उन्दैयानो हाखि बैसागो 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 रंजा रंजा रंजा
जागोन आगै जागोनलै बाजै जागोन हामबाय जोङो जाबाय बाजै जाबाय ओइ बाजै बैसागो बोथोरनि स्राय मोसानोसैब्रा नोंबो औब्रा बाजै दे खनसे मोसादो ना बाजै दे जेबो नङा मोसाजागोन बैसागो बोथोरनि मोनसेखौलाय Baca saya sampai. Jangan sama teman. बरिया जादों आब' आब' जासमोना दाजाबगासिनो दं जोंहा नाम्बारखौ आरो ना प्राइजखौ खोनासंसै एबार सोर मोनखो दाजाबनायखौ खाथियाव थांनो आं एसे नखल खालामहैनो नामा आं एसे दाजाबगासिनो दं दाजाब दांख' खालामगासिनो आब'मोनहा एसे बान्था खोनासंनाय हाबाफारि ओमफ्राय नै बेस्रा गथ'फ्रा थांनो गारि गुरि गाखोना रेडि दंखाजोबो आरो ना जै बान्था बायनाय खोनाबा बाज्रुमना फैबाय आरो बिसोरो हे भगबान बाव पस्ट मारिगासिनो ओमफ्राय नै खेबग्रायाबो आं हाला बुहा बुहि बिदि फट' खेबजाबाय थानांला आं खाथियाव बान्था खोनासंनो थाखाय नेनानै दंबावो खिन्थु थांबाय आरो ना मानसिफ्रा मानो होनबा मोनायाव आरो प्रग्राम दंबावो गामि गेजेराव लाइब्रेरियावहाय बेथ' लांदां बैसागो आंबो फाइनाल रिजाल्टखौ खोनासंनासो थांगोन आंबो खुनु खोथा गैया हारिमु आफाद मोनमारदों गथ'फ्रा बिराद मोजां मोनखादों बिसोर आरो सेथि बान्थाखौ सोर मोनदोंबा Guess what? Sergi Audit Kalsa Terpilih. Seçim bankası. Seçim bankası. Sorry, 30 franc. Acha. 30 franc. खैरुगुरि आलारि आफाद खैरुगुरियाव थामथि बान्था 12,000 रां अके बेखौ गथायदोंमोन सप्तपुर रंजालि बैसागु खुंफुं आफादा आच्छा बे बान्थाखौ बिथांमोनखौ लांफैनो थाखाय लांदां फोथारनि गेजेराव फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बान्थाखौ गथायगोन जोंनि गामिनिनो मुस्रि मन'गेदेर बिरसिं बसुमतारी खावलायनाय जाबाय खैरुगुरि थार्ड प्राइज बान्थाखौ गथायगोन मुस्रि कक्टुबिलि गामिनि बिरसिं बसुमतारी बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय थामथि बान्था खैरुगुरि आलारि आफाद थामथि बान्था कंग्रेचुलेसन नैथि बान्थाखौ मोननो हादों पानबारि हारिमु आफाद पानबारि आं मोजां मोनखादों बिसोरनि मोसानायखौबो उन्दैफ्रा मोजां मोसाखादों बे बान्थाखौ गथायदोंमोन जोंनो मुस्रि लक सरकारा बिथाङा गैया দ্বিতীয় পুরস্কার আমাদের আগবঢ়াইছিলে শ্ৰীযুত লক সরকার তেখেত আমার মাজত অনুপস্থিত নাই তেখেতৰ হৈ আহিছিলে বঁটাটো দি পেলাই গুচি গ'ল আচ্ছা তেখেতৰ অনুপস্থিত খাওলাयनाय जाबाय बिथांखौ जोंनि खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय नैथि बान्थाखौ मोननो हादों पानबारि हारिमु आलारि आफाद बिथांमोनखौ जों जौसाङाव लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांखौ साबायखर बावनाय जाबाय
पानबारि हारिमु आफाद सेकेन्ड प्राइज मोनगिरि गथ'फोर सेथि बान्थाखौ मोननो हादों सोरजि आर्ट एन्ड कालचार सेन्टार बिजनि 10,000 रां लास्टआव मोसानायफ्रा बान्थाखौ गथायदोंमोन जोंनो मुस्लिम बुद्धिराज ब्रह्म आरो मुस्लिमा सपना ब्रह्म बिथांमोननि रुंसारि बिमा बिफा लहिन बर' आरो सरजनी बर'नि मुङै बान्थाया 10,000 बिथां सपना ब्रह्मनि आखाइजोंनो बान्थाखौ गथायनो सिगांबाय बिथांमोना सेथि बान्था मोनगिरि सोरजि आर्ट एन्ड कालचार सेन्टार बिजनि गोजोन्थों जोंनि दिनैनि बे बैसागो मोसानाय बादायनाय आयदाया एसेयावनो थुंगेबाय होननानै आं फोसावनाय जाबाय दे फार्स्ट प्राइज मोनगिरि बैसागो बायदि सनाफोर दोखो मेंबाय आरोना ओमफ्राय आं दा कनफिउस जाबाय भिडिअखौ आं गोलावैनो दोनगोन ना खान्दा खालामनानै होगोन ना बबेखौबा होगोन बबेखौबा होआ आं कनफिउस जाबाय आरोना खिन्थु आं भिडिअखौथ' गोलावैनो खालामबाय होजोबबाथ' 1 घन्टानि बारसिगोन ओमफ्राय आं सानबायबो कि रंजालि बैसागो हिसाबै गामिनि हिसाबै गोलावैनो दोनसै नामा आङो जायनाया मेम'रि हिसाबै थाथोंसै बिदिबो सानबाय आरोना देनां नै कप्टपल्लिनि गामिनिया रावबो नायाबाबो कप्टपल्लि गामिनि उन्दैनिफ्राय नायफिनबा नायफिनदोंसै आरोना बिदि साननानै आं होजोबसैबो सानबाय खिन्थु इदिट खालामथ'वाखै होजोबाबा थुख्रा खालामनानै मोननैसो खालामना होनोसै आरोना नोंथांमोनहा नायनोबा नायदो नायाबा थाथोंसै आरो मेम'रि हिसाबै ना दा ओमफ्राय ओंखाम जानोसै 9 जालायसै आरोना आइमोना बाजैमोना गासिबो आरो फांसन नायबावगोनदां आङो दोखो मेंबाय नानियाबो एसे दिगदार खालामबायना बेलेगजोंबो थाया लाग्रायाथ' मेरला बिहा नानि आगै ब्लगसावबो सिनायखाबाय नालाय थिना होननानै गाबज्रिफैयो बाम नागिरो लाबथिं नागिरो मेथाइ जाहोहैनो नागिरो गावसोर थाङा बिमाजोंनो आथा आरोना थ' जेबो नंला दाबो खस्थ' मोनगोन आङो खस्थ'नि गेजेरजोंबाबो माथो खालामनो रंजानायखौ एसे लानांगौ जायो आरो बाबुआबो गोसोखांदों होननानै मेसेज खालामहरगासिनो दङ बिफानि मबाइलजोंहाय एनिमेसनाफोर बेफोरबाद होदो आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच